मावजोबाखै आद्रा दाथ' फांखौ उरायनो होनायखौ उरायाखै। माबा तारिखा लायाखैना बायाना लायाखैना आरो बेखौथ' माबा जेरै मेरै समावबोथ' माबा जायोना। अ होमबासो नांबावो रायसननानै होबानो जाबाय फुजा होनानै। उरायगारनो होबाय। जोब्बायानोथ' गंबायानो जा बाथौआवबाथाय गंबायानो जागोन। हायोबा गंब्रै लांनो होदोंमोन गंब्रै ना गंबा। गंबा जागोन खोमा। गंबा। साइड मोनब्रैनि। दागि गैया होनना दा दागि गैयाबा 100 होफिनबा मा जागोन? मन्थ्र नालाय मन्थ्र। हाय लोगोफोर, गुड मरनिं फ्रम हम। आं दायो न'आवनो दंथ'यो। Welcome to my LB streaming and welcome to my YouTube channel. नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि इउटुब चेनेलनि एलबि स्ट्रिमिंआव बरायनानै लाबाय। आसा खालामदों नोंथांमोना साफ्रोमबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ आरो आंबो बे समाव मोजाङैनो दङ। स' साफ्रोमनिसिमबो आंनि भिउवार्स नोंथांमोननिसिम मागो दमासिनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय। आसा खालामदों बे मागो दमासिनि उनाव नोंथांमोन साफ्रोमनिबो साननाय मिजिं हास्थायनाय गासैबो जाफुंसार जायो आरो इयुन जिउआव सासे जाफुंसार सुबुं जाहैनो हायो, थामहिनबा गावनि थांखिसिम सौहैनो हायो। बेखौनो आं आफा इसोरनि सेराव आर'ज गाबबाय। थ' जायफ्रा नायगासिनो दङ लाइक खालामनानै हो, शेयार खालामनानै हो बे एलबि स्ट्रिमिंखौ, जाहाथे बयबो बर' रायजो राजाफ्रानो नुनो हायो। दान्दिसे रायज्लायनो होननानै आं ओंखारबोदों, एलबि स्ट्रिमिं होदों, नायनोसै। औ नोंथांमोननि सोंलु आंनि फिनलु मोनसे जासिगोन बे ना। नायनाय नायैया उननि बाथ्रा, भिउस फैनाय फैयैया उननि बाथ्रा, नाथाय आं एलबि स्ट्रिमिंखौ होदों जिहेथु नोंथांमोनजों रायज्लायनो लुबैनानैनो होदों मागो दमासिनि थामहिनबा माग बिहुनि थाखाय। मा खालामदों, बोरै दं, खबर सबर बोरै, बेफोरखौ ए टु जेड रायज्लायनो होननानै फैबाय। दायो आङो जिरायदों, सान्दुं सायगासिनो आरोना, गोजां बोथोर ना। सासे सानै नायफैदों आरो थांफिनदों, सासे सानै नायफैदों आरो थांफिनदों जागासिनो दङ। अन्नानै बेफोरबायदि दा खालाम। एलबि स्ट्रिमिंआव हाबफैदों जेब्ला मोनसे कमेन्टखौ होना गालांब्ला जोंनि गोसोआ गोजोननाय मोनो। आंनि इउटुब दानि जुगाव इउटुब चेनेला हाफ मनिटाइजेसनबो जायो लोगोफोर। आंबो खालामनो ट्राइ खालामदों हाफ मनिटाइजेसन। थ' फुल मनिटाइजेसनखौ खालामनो हानायाथ' एसेबां पसिबोल नङा। 4000 वाट्स आवार बुथुमनायाबो धेमालि नङा दै, भिउस मार फैनांगोन अब्लासो। आरो जेसेबां भिउस फैबाबो भिडिअसफोरा नायाना मानसिफोरा फुल नायजोबा, सबबो स्किप खालाम नायखायो भिडिअफोरखौ। बेनिखायनो वाट्स टाइमखौ इमान थाबनो कमप्लिट खालामनो हाया मानसिया, स्पेसियेलि फिसा फिसौ इउटुबारफोरा आरो।